Tam bagai lama kung manin naro. Karen में है हाँ करण में नहीं 4-5 दिन जोरे करण में या 4-5 दिन तो हुआ थी वो हैं कि मियाँ हम चाहिए रो फैक्या कि चीनी आया का बिहाला वाले पंचायत बिदाबिल पंचायत करण श्रम जंगल बरक डिपार्टमेंट बरक क्या बताइए अब मैं चुम्बी खोई तीने और अपरोध खायो bom चाहिए करण करीब bom चीनी बिदाबिल पंचायत बिदाबिल करे कई बिहाला पूर्व बिहाला करे बुपुर सिमिली साबुन 4-5 दिन तो हुआ थी जतन चुम साई मानो किन्नरो इन्फॉर्मेशन दे दिखा चुम डीएम ने इन्फॉर्मेशन दिखा चुम पॉट अपरोध खाई कई इलेक्टेड डिपार्टमेंट ना कई दिखा दी आंग्रासो सासुं में इलेक्ट्रिक डिपार्टमेंट दे दिखा या नॉन इनको परो इलेक्ट्रिक डिपार्टमेंट इनको तुलासी कर दे दिखा नरो ओए काजल ओए चांपा चीनी डिपार्टमेंट चांपा और खबर रखेगा मिया रगा तिनी रगा 5 दिन खाबरो और जों खबर खाइजां न जे कारेन्ट सफैया प्राय 5 दिन बेसि नं तखा कारेन्ट कोनो खोज खबर करै बरो जन कोनो कारेन्ट दहना व्यवस्था करै जों साहारै दङ बरो फाइया गयाबन बागै जों ताखाय हाई रोड न ब्लक खाइलायका तामले मा जों ग्रामनि बरो खनै जन केबो साग नांनायबो करै हाबां थांगो हाबां फायो जों माहायनो तुइनि अवस्था हामया कुआ खुनाबो तला हाइसिं जों तुइरक नंनानि व्यवस्था खूब जों जायां दङ हंगाय कारेन्ट करेंगे वाटर सप्लाई नि तुइबो मायां थांगो जिनि टिउ बल दगबो जों मटर बेति सानाबो तिसाइमिया थां कारेन्ट सिकरि हंगाय जों अवस्था खूब हामयाङै दं ताबो जों बेखौ नखा सालबा अंखा जों माया तुइ कारेन्ट माया कि दाबो जों तो नुखरो yang Komalpur te Koilaso ni mal khungraga kokja yang ni ka aguleni haideba gebok to kobong lai sunani thangnani kobong dabo mane gong tong ta no tam khainai mo hai agokja ting जों खाइनान बोलते जुनो कारेन्ट डिपार्टमेंट केबो फाइया कोनो जुन बाय कम्प्रोमाइसन फाइतन सालाय फाइतन गय जों याखारिनाय तिनि बिसो जुनो कारेन्ट दिननानि बरक जुदि जुनो कौरे जों याखारिनाय mo amchani mo थाइनि बमंखाय उत्तर पूर्व बासाइबारि आमचाइ म चुंजों कारेन्ट मायां दहा बेहालाबारि पूर्व बेहालाबारि ते बिदाबिल गरमबारि जों बेबा जागानो जों कारेन्ट कुरुं मायां दहा no bill ogiri जों बिल क्लियर आनि बिल एकदम क्लियर बैलां सेमियानि बिल जेमास जे एकदम क्लियर आन कोन पेंडिंग करि कारेन्ट बिल थानायो वाति नोबार फेमानि आज बुखांरो बायम बागै त बरफ सामजागे खायदे वाति बुखां बायमानि त जों कामिंनि बरफ परिष्कार खायरिखा किसु जागाव जेता बुखांरो बायै बेदेग रक इंखा गसाय तंमैखा बा बुदु रक दक तंमैखा आबरक जों कामिंनि बरफ नखरि जायखायरि बेखामियाव एबनो दाबो फेरां कोनो थांगे हे फेरांनि बा ट्रान्सफार्मर कोनो किछु मुंसाबन नस्त नगे जदन उके बुदु बुके बरक सितांगे कारण छारगे ताम हसेमिया तिनि नरो बुसुक जरा तंनाय रो जों बुसुक जरा तंनाय बोलते जुनो केबो जुदि फायो या भाइके कगरिया सापन तो जों कासि तंनाय लामा सिनेमु हुंकाय आं आनि थाइखाय बिदाबिल आनि बमुं सुबेन्द्र देब बर्मा हामबाय नाय तंनाय ताखुतै बुकसंनो नरो नुगै मांखाना चिनि तिब्रा सरंनि जनजाल तामकांकाय दाबो लाहारक मा खगलायो महायरक थाका का बेराम हायं थाका तामके नायदि गोबां डिपार्टमेन्टनि दायित्व तैया आबो हाय जे उइक पेन बागिनो महायरक ngै दङ जों नगो तामकै कायसा आमचाय रगो दाबो कारेन्ट तै ते लाहार बेले बररकनि लांमो इम्पोर्टेन्ट जों नुगै मांखा मो आगुलितु कमलपुरनि ओ लाहार मंखा बेहालाबारि हाति गानानो हिमानो गे बरक तिनि ओरो जे इलेक्ट्रिक डिपार्टमेन्ट नि होइते केबो फायै जुदि कगरिया हंके बरक ओ लाहारनो कासि तंनायनि बरक तिनि साखलायखा नायतंनि चयाकारि पाइथाक जरा कैमरा तंगो जम तिब्रासा आं साकफाक चेन्ज तिब्रासा हामबाय।